Impetition, go back, go back, go back. Oh, you want justice, justice, justice. তোর দাড়ি তো খাটি দিম এই যে মোদি সরকারকে কালি দিম তুই কিয় সরকার হয়েছে সরকার হইয়া ভালোবাসা কিয় রাখিবা পাই নাই खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय आंनि गोसोनि साननायफोरखौ नोंसोरजों सावरायलायनो थाखाय आङो भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि गिबिसिन भिडिअआव जोङो हलिचरन नार्जारी आदानि बुंनायखौ एसे खोनासंग्रोगोन रायजोफोर नैथियावहाय जोङो मिस्टार कास्टप बसुमतारीया लाइमोन फरायसाफोरनि सिगाङावहाय मा खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन नैबे मिस्टार मेमोरेन्डाम आयंजों लोगोसे गामिनि थागिबिफ्रा मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना खोनासं ब्रैथियावहाय रायजोफोर जोङो दिनैनि समावहाय नैबे अशोक सिंगाल बिथाङा मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना जोबनायाव खोनासंब्लानो जाबाय बे समाव फैदो रायजोफोर हलिचरन नार्जारी आदाया मा दुखु फोरमायदों नोंथांमोनाबो खोनासंदो अच्छी बात है बोडोलैंड एफसी में फॉरेनर प्लेयर साइन किया मैं आशा करता हूँ वो लोग भी हम लोग को हेल्प करने के लिए ही आ रहे हैं इतना दूर से तो मैं भी जितना हो सकता है वो लोग के साथ कम्युनिकेट करके टीम को अच्छा बनाएंगे और बेहतर टीम बनाएंगे हम लोग दुल्हन कप के लिए तो मैं चाहता हूँ बाहर से जितना भी प्लेयर आएंगे मैं वही चाहता हूँ कि वो लोग भी हम लोग को हेल्प करेगा क्योंकि वो लोग भी बहुत दूर से आया है बोडोलैंड एफसी के लिए खेलने के लिए तो मैं आशा करता हूँ वो लोग भी हम लोग को अच्छा परफॉर्मेंस देके टीम को हेल्प करें ठीक है मुझे बहुत अच्छा लगा मैं अपना जो बोडोलैंड एफसी टीम के लिए अपना जो लोकल टीम है उसके लिए मैं दुल्हन कप खेल रहा हूँ मुझे बहुत खुशी हुई कि मैं अपना जो बोडोलैंड टीम को मैं हेल्प करने जा रहा हूँ अच्छा लगेंगे और इसके साथ साथ जो सपोर्टर लोग हैं अगर वो लोग भी ग्राउंड पे आएंगे और बेहतर लगेंगे क्योंकि प्लेयर्स को सपोर्टर बहुत मैटर करता है तो मुझे अच्छा लगा मैं बोडोलैंड एफसी के लिए दुल्हन कप खेल रहा है मैं अभी तक प्लेयर्स लोग को मिला नहीं है पर जाके मिल लूँगा मैं बहुत अच्छा टीम बनाया वो लोग ने मैं आशा करता हूँ कि हम लोग का टीम ग्रुप से क्वालिफाई करे मैं वही उसके लिए मैं बहुत मेहनत करेगा टीम को सपोर्ट करने के लिए बर'निनो सासे मुंदांखा फुटबल प्लेयार हलिचरन नार्जारी आदायाबो क'क्राझारावनो जाजानो लुबैदोंमोन देग्लायबो माने दुरान काप फुटबल टुर्नामेन्टखौ नाथाय बिथाङा गुवाहाटीयाव गेलेहैगोन मानोना गुवाहाटीयावहाय फुटबल प्लेयारफोरनि थाखाय एसेबां सापर्ट गैया होननानैहाय बिथाङा फोरमायनायखौबो जोङो खोनादों दा जोंनि क'क्राझार बायदियावहाय जुदि बर'फोरनि जायगायावहाय बेबायदि टुर्नामेन्टआ फैयोब्ला ओरैबायदि मानसि जायो बेखौहाय बयबो मिथिखायो दा बिथाङाबो गोजोनसिननाय मोनगौमोन दिनै बे दुखुखौ फोरमायनाय जोङो नुनो मोनदों आसा खालामदों थेवबो फैबाय थानाय बोसोरफोरावहाय जाहाथे बे क'क्राझार साइ स्टेडियामावनो लाबोयो होननानैहाय बिथाङाबो आसा खालामदों रायजोफोर दानिया रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो कास्टप बसुमतारीया मा फोरोंदों नांगौ माखौ नायनाङा सोरजों लोगो जानांगौ सोरजों लोगो जानाङा साबधान नोंसोर फरायनाया मोजां जाथारनांगोन बेजों लोगोसे मोजां मानसिबो जानो नांगोन बेखौनो हाग्रामा महिलारि सारा लुबैयो आरो बाखि गोबां आसनि बिटिसि सरकारा लादों दा बेखौ जोङो उन समाव बुंबाय थागोन दा नोंसोरल' मोजाङै फराय गोसो होनानै फराय मुनुस्वर्गियारि बादि जानो सानोब्ला मुनुस्वर्गियारि बादि खस्थ' खालामनो नांगोन जौसेयाव जौसे मोननांगौब्ला नोंसोर जेरै मुनुस्वर्गियारि 1200टा बहि दिस्ता प्रेक्टिस खालामदों एटलिस्ट नोंसोरो आधाब्लाबो 600टा दिस्ता खालामनांगोन 600 दिस्ता प्रेक्टिस खालामनांगोन मुनुस्वर्गियारि हायार सेकेन्डारियाव 6000 बहि दिस्ता प्रेक्टिस खालामदों बेबादिनो दुलाराय आसामाव 1 नाम्बार पजिसन मोनदों दा आङो कास्टप बसुमतारीखौ बेखौसो बुंनो सानदों दे रायजोफोर बिथांमोना अफिसारफोर बायदि गोलोम बोथोर माने भेकेशन यानिकि सामार भेकेशन ना गोलोम बोथोर बन्दनि थाखाय लाइमोन फरायसाफोर फंबाय बिनानावफोरनि फरायनायखौहाय माने आनजाद खालामनो थाखाय बिथांमोना नायगिदिंबायदों मोजांनि बाथ्रा आं जेबो बुङा मोजांनि बाथ्रा नाथाय बिथाङा जे बुंबाय टपार लायोब्ला 3 लाख होनाय जागोन 5 लाख होनाय जागोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय नाथाय बिथांनियाव आं बेखौसो कुइसन सोंनो सानदों
बाजेटनाबो फैबाय बाजेटनाबो खम नाथाय बै समाव जे बिथांमोना रादाय होदोंमोन माने मेट्रिक एग्जामावहाय टपार लाग्राफोरनि थाखाय सासेयाव 3 लाख आरो क्लास 12 आवहाय टपार लाग्राफोरनि थाखाय सासेयाव 5 लाख बे रादाया दासिमबो जाफुङाखै माब्ला होगोन कास्टम बसुमतारी नोंथां रिन्जय बर'आथ' बुंगासिनो दङमोन होनाय जासिगोन होननानैहाय नाथाय दासिमबोथ' गैया आरो खुगाखौनो बेखेवाखै ना बे टपारफोरनि 3 लाखनि जायगायावहाय नोंथांमोनानो 3 लाखखौहाय लानायनि बेबस्थाखौ खालामबाय नामा रायजोफोर दाथ' जों नुनो मोनदों लाइमोन फरायसाफोरनि थाखाय सोरबा सोरबाया 20,000 मोनबाय बेनो 3 लाखनि जायगायाव 20,000यानो दा जों नुगोन रायजोफोर होमारोना होमारा आरो मानो थगायबावखो देरफुनाय लाइमोन फरायसाफोरखौहाय गुबुन दस्रा बाथ्रा बुंनानैहाय गियान हो मोजाङै फोरों मानो फैसानि लब दिन्थिनानैहाय लाइमोन फरायसाफोरखौहाय जोंजों फैदो जोंजों थादो बेफोरबायदि बाथ्रा सावरायलायनाय ओंखारबावखो अब्लाथ' नोंथांमोननि मानो लाइमोन फरायसाफोरनि नोजोर होनाया नोंथांमोननिया पलिटिकल केरियारनि थाखायसो ना रायजो राजाफोरखौहाय दिन्थिफ्लानानै थगायनानैहाय भट बिबावनायनि प्लान पलिसिसो होननानैहाय आं सानदों रायजोफोर दानिया फै खोनासंदो मालगाव हालामनि रायजो राजा थागिबिफ्रा मा फोरमायदों ससे खोनासं तই যদি মরম নখেলে তুইও বিয়া করে নাই মুইও বিয়া করে নাই তোর দাড়ি তো খেতে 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 খাটি দিম রাগ হলে সরকারে মাটিটো কাক দিবা খুঁজি আছে মাটি তো খাক দিব ঘোষণা কৰিছে আজি আমি আন্দোলন কৰিব ঘোষণা কৰিছোঁ আজি প্ৰথম আমাৰ মাটি ৰক্ষাৰ কাৰণে মাটিৰ আমি ৰক্ষা কৰিমেই জান প্ৰাণ দি হ'লেও আমি ৰক্ষা কৰিমেই আইনত যি আছে সেই আইন মতে আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন কৰি আমি আমাৰ মাটি ৰক্ষা কৰিমেই এটা কথা পৰিতাপৰ কথা যে আমি 2012 চনত যি ঘটনা ঘটিলে আমাক যি জুই জ্বলাই দিলে ঘৰ জ্বলাই দিলে সেই জ্বলা মানুহকেইটাকে আকৌ ইয়াত মানে ৰক্ষণাবেক্ষণ দিব খুজিছে আমাৰ চৰকাৰবিলাকে নিজে আইন কৰে নিজে আইন ধ্বংস কৰিব বিচাৰে সেইটো আমি বৰ দুখ পাইছোঁ যে আমি যি কাম নকৰক কিয় আমাৰ ৰাইজে আমি আমাৰ কাম কৰি যামেই চৰকাৰে কি কৰে কৰি থাকক আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আমাৰ যি মানে গণতান্ত্ৰিকভাৱে আমাৰ প্ৰতিবাদ সেই প্ৰতিবাদটো আমি কৰি থাকিমেই ৰাইজক লৈ সকলোৱে সহায় লৈ আৰু লগে লগে আমাৰ এই গাঁও 2খন বা 3খনে নহয় আমাৰ যদি কাম নহয় তে গোটেই আমাৰ কোকৰাঝাৰ জিলাৰ বড়োসকলে আহিব ইয়াত আন্দোলন কৰিবলৈ আৰু আন্দোলন কৰিবলৈ আজি মই তেখেতসকলক মই আহ্বান জনাইছোঁ এই প্ৰতিষ্ঠানৰ যোগেদি আৰু थारखौनो बुंदों बिथांमोना 2012आवहायनो जाखादों बांगालजों दावरावआ दा बे समावनो न' सावनानै होखारजादों होननानै बुंदों आरो जों बयबो मिथिखागौ थांनाय समनिफ्रायनो थांनाय सरखारावबो मानो कर्टनिफ्राय अर्डार फैखादोंमोन नाथाय ना हाग्रामा महिलारियानो एरख'दों ना प्रमद बर' सारानो एरख'दों ना प्रमद बर' सारा बिसोरखौहाय एरख'नो नागिरनायाव बिपिएफनि मावथिफ्रा बादा होनानै दोनदों बेखौ जोङो मोजाङैनो खोनादों जों खोनादों रायजोफोर नाथाय बे समावहाय बिपिएफ पार्टिया आरोबाव बिसोरखौ एरख'नो गोसो गैबावा एरख'नानैब्लाबो आरोबाव बर'फोरखौ बे जायगायाव दोनफिननो गोसो गैबावासो नैबेबायदि जोङो अबस्थाखौ नुदों आरोखि दा बेनिखायनो आङो मालगाव हालामनि रायजो राजा नोंथांमोन आरो पर्बतजरा बासबारिनि जेसेबांनाखि रायजोफोर दङ नोंथांमोना एपिडिसिएलनो बे खासाखौ जिबनावबो दाहगार मिथिबाय दा जिबनावबो दाहगार बांगालफोरखौ होनो हो ओमफ्राय बेयावनो नोंथांमोना गाव गावबागावनि हाखौहाय लानानै था आंनि साननाय बियो आरो जों मिथिखागौ कागज पत्रआनो फोरमान होखायो बेयो बर'नि हा आरो बांगालफोरहा बेयावहाय जायगायानो गैया अब्ला माब्रै बांगालफोरनोहाय आरोबाव 2.5 लाख फैसा होनानै बिगासे हा होनायनि बाथ्रा बुंखो हाग्रामा महिलारियालाय बेफोरथ' गासैबो मानो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि सरकारनि भट बेंकनि थाखाय जमा खालामनानै बुथुमनानै दोननायनि प्लान पलिसिसो बियो रायजो
मिथिबाय बेखायनो एपिडिसिएल खौ बै समावनो होबथाखादों बे समावबो होबथा आरो नोंसोरो माब्लाबाबो बिसोरजों दा थगायजा मिस्टार मेमरेन्डाम आयं आं नोंथांखौबो बेखौनो बुंखायो दा बेखौ मावनो हायोब्लानो आङो मिस्टार मेमरेन्डाम आयंखौहाय मा होनो मोजां सोमोन्दोबो गाबज्रिनो हागौ मिथिबाय दा रायजोफोर जोबनायाव दानिया दिखियाजुलियावहाय बेले बेजे सोमजिनाय लामानि बाथ्रा जायखौहाय जोङो मा होनो भारत नागार सोमावसारनाय इंराजफोरजोंहाय सोमावसारनाय समाव मुंख्लं जानाय रतन कसारिनि नामावहाय सोरबा श्याम कुमार मुखर्जीनि नाम दोनदों होननानै जों मिथिदोंमोन ना रायजोफोर दा बेनि सायावहाय दिखियाजुलि समिस्थिनि सासे दैदेनगिरि नोंथांमोना बयबो मिथिखागौ दै एमएलए हा नोंथांमोना बयबो मिथिखागौ अशोक सिंगाल बिथाङा मा खुगा बेखेवदों बेखौ नोंथांमोना ससे खोनासंदो दाना এটা বাউন্ডারি কৰা আছে ইয়াত মানে কাট হৈ যায় লেৰালা কাছাৰীৰ নামত যেটো ৰাস্তা আছিল এটো আজিও আছে এই ৰতন কছাৰীৰ নামত যেটো ৰাস্তা আছিল এই ৰাস্তাটো আজিও আছে অহাকালিও থাকিব ইয়াত বিতৰ্কৰ কোনো স্থান নাই আর মিউনিসিপালিটিয়ে যি কৰিছে আইনগতভাৱে যিখিনি কথা তেখেতসকলৰ অধিকাৰত আছে এই অধিকাৰৰ গণ্ডিত থাকি তেখেতসকলে কাম কৰিছে भिडिअखौथ' आं गासैखौबो होजोबाखसै मानोना भिडिअआ गासैबो होजोबोब्ला आंनि थाखाय लावद्राय जायो नोंथांमोननि थाखायबो लावद्राय जायो नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिनि भिडिअखौहाय कमप्लिटलि दा बेनिखायनो आं गासैखौबो होजोबाखसै दानिया बिनि बेलायाव आं बेखौल' बुंनो सानबाय ससियेल मिडिया मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन ससियेल मिडिया प्लास इउटुबार प्लास फेसबुक पेज नै बेनि खेत्रआवहाय दिनैहाय दैदेनगिरि लिडारफ्रा गन्थं हानो गोनां जादों आरो बिथांमोना मानिनानै लानांगौ बाध्य जादों थांनाय समावबो जों नुदोंमोन दा गुवाहाटी बायदि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियावहाय जेब्लानाखि जोङो मिथिदोंमोन बर' रावखौहाय बोखारनायनि बाथ्रा लोगो लोगो खोनानाय लोगो लोगो ससियेल मिडियायाव फोसावनाय लोगो लोगो बेखौहाय बिथांमोना मावनो हायाखै दा थिग बिदिनो अशोक सिंगालाबो गावखौहाय मा होनो फोरमायथिनानै होनो गोनां बाध्य जादों रायजोफोर बेनिखायनो लिगेलि भिडिअ बानायनांगौ मिथिबाय दा माब्लाबाबो सिरि थानो नाङा इलिगेल जुदि नुदोंब्ला बेखौ माब्लाबाबो सिरि दाथा फोसावनानै हो लिगेलि फोसावनानै हो आं नुदों आथिखालि बिपिएफ खौ सापर्ट खालामनानैहाय सेकेन्ड बाय सेकेन्ड मिनिट बाय मिनिट भिडिअ बानायनानै हगारग्रा माखासे माने इउटुबार्सफ्रा सासेबो गैया रायजोफोर मोनथिया मानि थाखायथाय बेबायदि नङा आं इउपिपिएल खौ मोजां मोनो आङो इउपिपिएल खौहाय मालाबाबो बखिनाय नङा बेबो नङा रायजोफोर बिपिएफआ आंनि सुथुर बिपिएफ खौहाय आं बखिबाय थागोन बेबो नङा नाथाय आंनि थाखाय मोजां गाज्रि खामानि मावनायासो आंखौहाय दिन्थियो मिथिबाय दा आं बिनि सायावसो भिडिअ बानायो इउपिपिएल पार्टिया गोरोन्थि मावोब्ला आं बेखौबो सिदा बुंखायोखा इउपिपिएल पार्टिखौबो नो डाउट मिथिबाय रायजोफोर स' अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि